मा साहस लाना फैखो बिसिबा हिम्मत बाबु नोंनि हिनजावा जोंजों खेबथाम खेबब्रै मिथिं लेंजानानै फैजानाय मानसि बेनि मबाइल रायलायबाय थानो सानसेखालि जोङो सेंग्राफोरजों थाबदो जोंनो थाफाबाय थानानै खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय रसमा ब्रह्मखौ जे सोरजोंबा खारफालांदों होननानै गासिबो मिथिखाबाय जानांगौ नंगौ रसमा ब्रह्मआ सासे हौवाजों खारफालांदों बिथाङा सासे इउटुबारमोन ओमफ्राय कमेडियान केरेक्टरमोन माने फेसबुकनि केरेक्टर आरोना भिडिअ बानायबाय थायोमोन फानिनो स' बिनिया अलरेडि हौवा दंखायोमोन आरो गथ' 9 बोसोरनि सासे हिनजावसा गथ' दंमोननो खोनानो मोननाय बायदिब्ला निउसावबो गोसारखाबाय रसमा ब्रह्मआ ओरै जादों ओरै खारदों माबादों होननानै दा आंहा बुंनांगौ जेबो खोथा गैया मोनसे कल रेकर्ड ओंखारदों बे कल रेकर्डखौ नोंथांमोना नायोब्ला बुजि मोनगोन आरोना जिखियानो जादोला बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो ओमफ्रायो मा बुंनो गोसो नोंथांमोना बुंनो हागोन आरोना दा फार्स्टआवनो कल रेकर्डखौ नायग्रोना लादो रसमाया जोबोद गोरोन्थि मावदों दे गथ' सासे थालायना हौवा थालायना बेफोरबायदि खामानि मावनो नाङामोन रसमा सिस्टार नोंथाङाबो सासे बुजिनो गोरों सासे क्रिएटरमोन फेसबुकार ओमफ्राय इउटुबार बेफोरबायदि आरोना दा नायग्रोना लादो लोगोफोर नोंथांमोना मा बुंनो सानो भिडिअखौ फार्स्टआव नायग्रोना लाबानो जाबायना गरमा मालै लोगोफोर अखाबा अखा हायो सान्दुंबा सान्दुं दुङो बोथोरालाय मा जाबावगोन जाखो अब्ला बारा बुखिले आङो नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टआव नायग्रोना लाबानो जाबाय जों कल रेकर्डसो दे कल रेकर्डखौ नायग्रोना लानोसै फैदो खारनायाथ' बियो खोन्थाया हसिया उन्दैखौ नायनाय नामैनो थांबाय ओमफ्राय फन खालामहरबाय अबाव दं नोंलाय होननानै आं एसे मिथिबाय बेबायदि जानानै माथो नोङो उमुगावसो थांदों मादों आंनि लोगोआनो नुदों होननानै बुंहरनायावनो सुइस अफ ओमफ्राय दा आन्दाजाव माबायदि ओरैनो सोरजोंबा थांदों ना बले हारसिं बहाबा खारना दंहैयो सोरजोंबा थांदोंखौनो होननांसिगोन आदा मानो होनोबा आगोलहायबो आं बे हौवाखौ रायहरखांबाय नों मानो बिदि मालायनि संसार जानाय हिनजावजों मानो रायहरनांगौ मानांगौ होननानै मोजां रायहरखांबायबो आङो ओरैनो बे हौवाया बहानि बे हौवाया रानिखाथा थाइखाजरानि हिनजाव गोनांखा हिनजाव दङ ओमफ्राय गथ'आ क्लास 10 आव फरायनानै दं आरोना बेना आच्छा ओरैनो मा मावोमोन ना बबेबा कम्पानियाव थायो ना गारि सालायोमोन बियो गारि गुवाहाटियाव अला उबेर जायखिया बे मोनसे सालायोमोन आरो ओमफ्राय दा नोङो रसमा नोंनि हिनजावजोंहाय कन्टेक्ट एसेसो जानो मोन्दों ना रायलायनो मोन्दों ना मोनाखै मोनथाराखै आरो मोनथाराखै टटेलि रायलायनाय गैथ'आ ना गैया आदा आं गाबै गाबैसो दं गथ'नि मोखांखौ नायनानै गावनि फिसाजोंबो रायलायहराखै बियो ना रायलायहराखै आदा ओरैनो साबेसे नोङा फिसाफ्रा सासे क्लास 4 आव फरायनाय आच्छा होमबा आरो आवानो हेल्प खालामना होदो आदा आच्छा ओमफ्राय ओरैनो सानबेसे जाखो दासिम गोमानाया दासिम दाखालि 8 थारिखनिफ्राय गोमादों 8 थारिख बिदिनो 3थासोनिफ्राय सुइस अफ मबाइला नै दिनैसिमहालागै सुइस अफ होमबा माने सिगाङावहाय माने सिरि बै सेंग्राजों माने बै हाबा जाखान्दा हौवाजों बियो कानेक्ट दंबाय थाखायोमोन माने कानेक्ट दंखायोमोन जानांगौ आंबोथ' इसिबां खेल लायाना बायहेरायाव ओंखारो खामानि मावो बिसोरो कानेक्ट दंलायखायो प्लेनिं खालामखानायमोन खोमा ओमफ्राय आंजोंबो माने एसेबां गाज्रि जानानै थाङाखै आरो जेबो दावराव दावसियानो गैया ओरैनो सिखारद' होननानै बिखायाव गोबालायनानैसो फोजालायबावदों बे आंखौ नानिखौ नायनांगौ बेदर लाना फैथां आं ओंख्रि संनानै लाङो होननानैसो बिखायाव गोबानानै फोजाबावदों बे आंखौ फुङाव नङा दै बे एसे सिगां बावैसोनि सिगां नों जे बुंदोंमोन जे नोङो बै मानसिखौ रायहरदों होनदोंमोन होनबा बै समावहाय नों एसे थाल मोनखाबायमोन नामा बिसोरजों रिलेसन जाबायना नोंनि हिनजावजों थाल मोनखाबायमोन आं बिसोर माने बे लोगो हमनाय मानायफोरखौ भिडिअ नुनानै आङो रायहरनाय जादों आरो ओमफ्राय हिनजावनि बिब'आबो रायहरदों बिदिनो नांलायलायनाय जाबाय रायहरदों बिदिबादि आं कन्टेक्टआव थाला आदा आं माबानोसै बिदिबालाय होननानै बुजाबुजि जालायबाय आरो ओमफ्राय नों सिरि कन्टेक्ट थाखामाखोनो माथो आंखौ पात्ता होला आंनि न'खरावबो दं बेफोरबायदि प्रब्लेमा माने बुंनो हाया आरोना नाथाय माब्लाबा समाव आंबो बुंनांनो हागौ जोंनि बर' हारिफ्रा
जोंनि बर' हारियाव जौ लोंनानै गोग्लैसोनाय गोबां दङ गावनि न'खरखौ साननो रोङै गावनि फिसाया मा मोनजादों मा मोनजायाखै गावनि हिन्जावा मा लुबैदों मा लुबैयाखै बेफोरखौ मिन्थिनो रोङै गोबां दं आंनि न'खरावबो दं लोगोफोर बेबायदि जौनि प्रब्लेमा आरोना आं उन्दैनिफ्रायनो खस्थ' मोनबोदों जौ लोंनाय न'खरनि थासारिया माबायदि जायो बेखौहाय दासिमबो जोबनो थाङाखै सरि जोंबो माब्लाबा बुंनांनो हागौ जे आंनि लाइफनि काहानि आं गोबां खुसियाव थानो नाजायो मा खालामनो मालाय लोंथारोबा ना सोलायहोनोनो हायाबा नाथाय आंनाव माब्लाबाबो बेबायदि गाज्रि डिसिसन गैया जे बेबायदि आं माब्लाबाबो साना आं मोजां मावनानै देखायनो थाखायसो लामा लाबाय थायो आरो आं बयखौबो बुङो जे बेफोरबायदि प्रब्लेम जानानै खारग्राफोर दङबा दाखार आरोना सान गावनि फिसा गावनि न'खर नोंनि हौवाया गाज्रिबा नों गाज्रि जानो हाया जेन'बा नोंनि न'खरा नोंनि गासिबो जाथि खुरमायानो गाज्रि जानो हाया नङा होमबा सासे नङा सासे नोंखौ सापर्ट होग्रा थायो बेनिखायनो बेफोरबायदि डिसिसनखौ दाला आरोना नों सोलाय जेनेबा नों मोजां मावनानै देखाय आरो हौवाखौबो सोलायनो खाबु हो बेनो आरो सोरहाबाफोर फिसा बिदि फरायफुनाय समाव बेबायदि न'खराव प्रब्लेम जादोंबा गोसो बायनो नाङा आरोना खस्थ'आ मोनखागोन जुदि फिसायानो बुजिथाराब्ला माथो खालामनो फिसानि फारसे सान नोङो जेब्लायबो आं फोरोंगोन आं बे फिसाखौ गोरों खालामगोन आं बे फिसाखौ खस्थ'यैबाबो आंनो ओंखाम दा मोनजाथों बेबायदि आं फोरोंगोन नैबेबायदि साननांगौ बाट नों गावनि फारसेल' साननाङा आंनि संसारा मानो बिदि खस्थ' आं मोजां लामा नागिरनोसै बिदि फिसाफोरखौ गारनानै न'खरखौ गारनानै बेबायदि डिसिसन लानाङा आरोना गाज्रि डिसिसन लानाङा मा बुंबावनो आरो बेनोसै प्रब्लेम थायो सोरनिबा न'खराव बेबायदिनो थाखा फैसा बांसिनानो थाखा फैसानि थाखाय प्रब्लेम जायो खोथा मिलायलायै अनलायनाय गैयै बिदियावहाय नाथाय जुदि बिसिबो फिसायबो गोरोबलायोबा थाखा फैसाया फैयो आरोना नोंबो बेबो हेल्प खालामो खोथा मिलायलायो दंबा दं गैयाबा गैया बेफोरबायदि मिलायलायोबा थाखा फैसायाबो फैयो खस्थ'यैबाबो दिनै ग्रोब गाबोन ग्रोब बेबायदि मिलायलाङो स' माथो बुंबावनो बेनोसै गासैनिबो गोसोआ थिग जाजोबा एखे जाजोबा सोरनाबा माने हठात सानस'नो हायैयाव गोरोन्थि मावफ्लाङो स' गाज्रि मोननो नाङा दिनै आङो बेफोरनि बेलायाव खोथा बुंबाय आरोना दा सोरबा बुंलायगोन गावखौ सानाखै नोंबो बेबायदिनो जागोन सानसे बेफोरो गासिबो इसोरनि माया इसोरा जा होयो बेनो आरोना इसोरा मा लिरनानै दोनदों बेनो जालाङो आरो जा जायो बियो गासिबो मोजांनि थाखाय जायो होननानै बुङो नाथाय बबेबा खामानियाव नोंनि रागा जोंनानै नोंनि कन्ट्रल खालामनो हायैयाव जाफ्लाङो बियो मोनसे एक्सिडेन्ट बायदि जों साननानै लानांगौ जायो अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय लोगोफोर दा बेखिनिसै आंहा बुंनांगौ जेबो खोथा गैलायला मानो होनब्ला जों बुंबाय थाबाबो गाज्रि मोनगोन बुंनांगौआ बुंखाबाय बुङैया बुंखादियासै बेफोरबायदि आरोना दा मोनथाम मोनब्रैसो आपडेट फैदोंमोन आंनियाव भिडिअ आं होथ'ला मानो होनब्ला दिनै मोनाबाय टाइम मोनासै आङो भिडिअ बानायनाय साननैसोआ टाइम मोना जाबाय थादो दा अब्लाबो नोंथांमोना दिनैनि भिडिअआ बेखिनिसै आङो भिडिअखौ फोजोबनाय जाबाय